खुलुमबाय आंनि मुंदां बड' निउस चेनेल रादाब नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनिसिम गासिनोबो अननाय आरो मोजां मोननाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासिबो मोजाङै दं। नोंथांमोननि थाखाय आं गोदान भिडिअ लाना फैलायबाय। अननानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। सुदु बिदिबा गोबाव खालामाजासे रादाबखौ जागायनोसै। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो गाहाय रादाबफोरा जाबाय। सेथियाव दं आसामनि आसाम हायार सेकेन्डारि एडुकेशन काउन्सिलआ गावनि सिङाव थानाय सोलिफु बोसोरनि गासै ओइचएस सेथि बोसोराव फरायनाय फरायसाफोरखौ दैखोनो थाखाय थांखि लादों। एसेकआ गावनि बेन्दोंआव थानाय गासै सोलोंथाइ फसंथानफोरखौनो फरायसाफोरनि मोन्नाय नम्बरखौ इयुनाव नाम्बारनि फोरमान बिलाइखौ होनो पर्टेलाव थिसन्नो थाखाय बिथोन होदों। बे गिदिर थांखिखौनो थांनाय बिस्तिबारखालि लादों। काउन्सिलआ गावसिनि बेन्दोंआव थानाय गासै सोलोंथाइ फसंथानफोरनो मोनसे नटिफिकेशन आयेन फोसावनायनि गेजेरजों ओइचएस सेथि बोसोराव फरायनाय फरायसाफोरखौ दैखोनानै होनो थाखाय बिथोन होदों। नाथाय नोजोर होनो गोनांदि जायफोर फरायसाया हरखाब मिथिंगायारि खैफोदनि जाहोनाव आनजादाव जिरायनो हायाखैमोन बिसोर फरायसाफोरखौल' दैखोनाय जागोन होनना रादाबाव फोरमायदों। फोसावनाय बादिब्ला जायफोर फरायसाफोरा आनजादनि खारिथिखौ जमा होदोंमोन नाथाय मिथिंगायारि खैफोदनि जाहोनाव आनजादाव जिरायनो हायाखैमोन आरो माखासे फरायसाया माबेबा आयदानि आनजादखौ होनानै गुबुन आनजादखौ होनो हायाखै आरो जायफोर गासैबो आयदानि आनजादखौ होदों नाथाय मिथिंगायारि खैफोदनि थाखाय होनो हायै आनजादनि समाव भुगिनांनाय गासै फरायसाफोरखौ ओइचएस नैथि बोसोराव थिसन्नो थाखाय बिथोन होदों होनना गुबुन रादाबाव फोरमायदों। नैथियाव दं क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरि नाराबारियाव फालांगियारिखौ गुलि गावनाय जाथायनि गुबै दायनिगिरिखौ पुलिसआ संदानगासिनो थानाय समाव सा 6 सुबुंफोरखौ KLOजों लोब्बा थानायनि दायाव हमनायनि उनाव क'क्राझार पुलिसआ रोखा खेंफोरथि होदों होनना गुबुन रादाबाव फोरमायदों। मख'जाथावदि गुलि गावनाय जाथाय आरो रां दाबिनाय आयेन बेरेखा खामानियाव लोब्बा थानाय दायनिगिरिखौ पुलिसआ माब्लाबाबो रेहाय होनाय नङा होनना रोखा बुंथि क'क्राझार जिल्लानि पुलिस बिबानगिरि SP प्राटेक बिजय थुबेआ खौरांगिरिफोरनि सिगाङाव। थामथियाव दं बारग' NDFBनि गावसुंथाफिन्नाय रेहाबिलिटेसननि अनसुंथाइ मोन्नाय चेकनि जेंनाजों मोगा मोगि जानांनाय बिथांमोनखौ चेक बिलाइजों लोगोसे डकुमेन्ट्सफोरखौ BTRनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमातारिनो जमा होनो थाखाय गावनि अफिसियेल फेसबुक पेजनि गेजेरजों बिथाङा खावलायहरदों। ब्रैथियाव दं बर'नि मुंदांखा इउटुबार मिस्टार आलफ्रेड बसुमातारी बिथाङा दासान्दि थाइलेण्डनि राजथावनि बेंककआव दंहैयो। बिथाङा मैया बेंककनि चाइना टाउनावबो बेरायहैदोंमोन। बिथाङा बेंककआवनो गावनि बायनो गोनां बल्टा GoPro मबाइलनि हेन्ड ग्राइबखौ बायदोंमोन। बिथां आलफ्रेडआ फोरमायनाय बादिब्ला केमेरा गोमाजानाय समाव मोन्नाय माखासे डनेशनजों बे बल्टा मेसिनखौ बायदों होनना फोरमायदों। बे बल्टा मेसिननि बेसेनखौ 5,000 होनना बिथाङा फोरमायदों आरो बियो भारतनि राङाव 13,000निख्रुइ बारा बेसेननि होनना फोरमायदों। बाथियाव दं रायजो सरकारा आसामाव थानाय सावथाल हारिखौ साहा जनजाति सुबुंफोरजों रुजुनायखौ लानानै रायजो सरकारनि बेरेखा सावथाल फरायसा आफादा मैया क'क्राझाराव गोख्रों खुद्रिसारदों। क'क्राझार जिल्लानि कारिगाव गेवलां गेलेग्रा फोथारनिफ्राय जागायजेन्नाय हारिमु हानजा सुरनाय हाबाफारिया JD र'ड जानानै आमगुरि गेवलां गेलेग्रा फोथाराव थुंगेफैयो। फुंबिलिनि मोननैसो रादाबा दा बेखिनिल'मोन। सोरबाफोर आंनि चेनेलखौ दिनैसो गोदानै नायसनदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना ला आरो बेल आइकनबो थुनानै हो जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेशन सौहैयो। आं बिब्दिनो फुंनि समाव रादाबखौ फोसावबाय थागोन। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै।